मेघालयाव बाथौ आरज मावबादा दुलाराय बाथौ गौथुमनि सानथामनि हाबाफारिजों मेघालयनि राङातारि बाथौ थानसालियाव बाथौ आरज मावबादा। मेघालय गार' हिल्स जिल्लानि माखासे बर' सुबुङा बाहागो लादों बाथौ आरज मावबादायाव। बर'फोरनि गुदि धोरोमा बाथौ। बर'फोरा सिजौ गुदियाव आरज गाबनानै अबं गसाइखौ सिबियो। बे धोरोमखौ मुलुगनि बयजोंबो मिथिसार जाहोनो थाखाय थांनाय गोलाव समनिफ्रायनो दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावबोबाय थादों। लोगोसेनो बुहुमनि खना खनला गोसारनानै थानाय बर' सुबुंफोरखौ संदाननानै बाथौ धोरोमनि गेजेरजों ज' खालामनो नाजानायबो नुनो मोनबोबाय थादों आरो दुलाराय बाथौ गौथुमा दाब दाब जायगायाव थांनानै बर'नि गुदि धोरोम बाथौनि सोमोन्दै गुवारै मिथिसार होनायजों लोगोसे बाथौ आरजनि मावबादा खुंबोबाय थादों। बेबादिनो 2 सेप्तेम्बरनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमा मेघालय रायजोनि गार' हिल्स जिल्लानि राङातारि हालामनि बर' सुबुंफोरखौ लानानै राङातारिनि जिल्ला बाथौ थानसालियाव सानथामनि हाबाफारि लानानै बाथौ आरज फोरोंनाय मावबादा लादों। मैयानिफ्राय जानाय बाथौ आरज मावबादा बेखेवनाय हाबाफारिखौ दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया मावफुंनानै होयो होनना मिथिहोदों। लोगोसेनो बे बाथौ आरज मावबादायाव दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बापुराम बर', मुलुगमुं बुहुम बसुमतारी आरो रातिराम बर' मोना फोरोंगुरु महरै बाहागो लायो। मख'जाथावदि दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव बाथौ आरज फोरोंनाय मावबादायाव मेघालय रायजोनि गोबां बर' सुबुंफोरा बाहागो लायो होनना दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा मिथिहोदों। Oh